bwrai sonayaबो बिसोरनो अलरेडि साथाम साब्रै फिसा हिनजाव जाबाय गिबियावनो खुलुमबाय रायजोफोर दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे मिथिसार खौरां लानानै फैदों बेनो जाहैबाय फैगौ 14 डिसेम्बरावहाय क'क्राझार कालचारेल कमप्लेक्सआवहाय आलायारन मुभिखौहाय रिप्रिमियार शो खालामनाय जागोनसै तो जायफ्रा गोसो गुदुं बे मुभिखौ नायनायनि थाखाय तो नोंथांमोना बिथां मानगोनां जोंदाव बड'सानि अनजालि बिसि मैडम अनजालि बड'सानि कन्टेक्ट नाम्बारावहाय कल खालामनानै बुकिं खालामनो हागोन आरो नङाब्ला ओल्ड गंगा सिनेमा हलनि खाथियावबो बेनि टिकेटखौ मोननाय जागोन नोंथांमोना बुकिं खालामनो हागोन बे टिकेटनावहाय नोंथांमोना VIP माने विथ डिनार मोनगोन ना तो बेनि उनाव आङो दायो नोंथांमोननोहाय आंनि ब्लगखौ देखायलांगोनसै नोंथांमोना नायलांबाय थादो हेलो नायगिरिफोर गिबियावनो खुलुमबाय बयनिसिम आरोबाव दिनैहाय आं नुजाफैबावबाय गुबुन मोनसे भिडिअआवहाय तो नोंथांमोना गासैबो मिथिगासिनो दङ हयथ' भिडिअनि गेजेरजों जायफ्रा भिडिअ नायो आंनि भिडिअ बा एनिथिं MJनि भिडिअ नायो तो आंनि बाबानि हेल्था दासान्दि माने खुब একটা मोजां परिस्थितियाव गैया तो बिनि जुनैनो किछु टेस्टफ्राखौहाय जों खालामबाय ओमफ्राय नै दा MRI खालामबावनांगौ दं ओमफ्राय नै आंनोबो डिउटि बेफोरबायदि प्रब्लेम थायोना तो हठात करे बेफोरबायदि समस्या जाबाय तो आंबो साननैसो डिउटि खालामबावनानै नै आरोबावनो दिनैहाय आङो थांफिनबावसै तो गाबोनहाय बाबाखौहाय आरोबाव MRI खालामनो लांबावनाय तो उपाय गैया दा गोजान लामा लांबावनांगौ आरोबाव कचबिहारजों लांबावनांगौ तो बेनिखायनो नै आंनि bwrai sonayaबो फैबावबाय ओमफ्रायहाय जोङो दा थांगासिनो दङ ओमफ्रायहाय तो नोंथांमोननो देखायलांनोसै तो रायजोफोर दा जों थांगासिनो दङ आलिपुरदुवारनिफ्राय आलिपुरदुवारा जोंनिफ्राय जों थांगासिनो दङ तो आं सिलिगुरिया जोंनिफ्राय फैबाय ओमफ्राय बियो आंखौहाय आलिपुरदुवाराव फैनानै पिकआप खालामफैबाय दा थांगासिनो दङ माने डिउटिया माब्लाबा माब्लाबा ओरैनो जाबाय थायो ओरै चेन्ज जाबाय थायो तो दिनै आरोबावनो बे डेन्जार लामाजों थांगासिनो दङ जोङो मोना जाब्लानो एसे रिस्कि जायो बे लामाजोंहाय मैदेर मोसा गाथोनबो ओंखारो तो राजा भातखावा होननानै बुङोना बेखौ राजा भातखावा बे लामाखौ दिन्थिबावनोसै तो नायगिरिफोर गोबाङानो आंखौ कमेन्ट्सआव सोंहरगासिनो माने नोंने बिब' दंना गैया बिनानावफोर दंना गैया माने आंनि बिदा फंबाय रावबो दंना गैया होननानैहाय तो मोनसे जिनिसखौ आं बुंनो सानो जों हेल्थआव मावनाय हिसाबैहाय गोबांखौ नुयो आङो माने आंनि आखायावनो गोबां बेबायदि डेलिभारि जायोना माने किछु महिलाफ्राखौ आङो नुयो ओरैबादि बिसोरनो अलरेडि साथाम साब्रै फिसा हिनजाव जाबाय होनब्लाबो बिसोरनि हौवा फिसानि गुनै एक्सपेक्टेसन थायो ओमफ्राय हौवा फिसानि गुनैनो बिसोरो फिसा लाबाय थायो तो ओमफ्रायहाय फेमिलिनिफ्राय ओरैबादि प्रेसार थायोना जे माने हौवा फिसा मोननाला आरोखि नेक्स्ट बि हिनजावा न'आव हाबनो मोननाय ना मोना बिनि ठिकाना गैया आरोना तो नेक्स्ट आरोबाव जुदि हिनजावसा फिसा जायोब्ला अनेक समय ओरैबादि जायो माने बे हिनजाव फिसाखौहाय न'खरनि मानसिफोरा नायनोबो फैया इभेन डिसचार्ज खालामनानै लांफैनाय हस्पिटालनिफ्राय गावनि हिनजाव फिसाखौहाय बेनि गुनैबो रावबो फैया ओरैबादि माने जों लाइफआवहाय जोङो नुयो एक्सपिरियेन्स आरो बेफोरो तो गोबाङानो सानो जे फिसा हिनजावफ्रा माने धरतीनि माने मोनसे बोझ बादि तो बेफोरबायदि सानो नाङा कारन दिनैनि दिनावहाय जाय माने मेल एंड फिमेलनि मध्य कोनो डिफारेन्स गैया जाया चेष्टा खालामो जाया हास्थायो बयनिबो गुनैहाय एलिजिबिलिटि दङ बयबो फरायनो हानायनि क्षमता दङ माने फरायनायखौहाय एजुकेशनखौहाय बयबो खालामनो हायो माने गावनि आथिङाव गसंनो हानाय बेफोरबायदि बयनिबो चेष्टा खालामोब्ला बे इजिलि हायो ना
तो बेफोरबायदि हौवासा मानसिफोरबानो हौवासा फिसाफोरबानो जे बिमा बिफाखौ नायनो हानाय बा न'खरखौ सालायनो हानाय बेफोरबायदि नङा फिसा हिन्जावफ्राबो खिन्थु फरायनानै लिरनानै बा माबा मोनसे गावनि बुद्धिखौहाय प्रयोग खालामनानैहाय खिन्थु मानसि जानो हायो मोजां मानसि जानो हायो दा जोंनिखौनो नायनै दिनै आं खोथानायसै आंनि बिदा फंबाय गैया दै आंनि बिदा फंबाय गैया तो जों ब्लाबोनो फिसा हिन्जावब्लाबोनो जोङो जेरैहाय नै दा आङो गावनि न'खरखौहाय नायो गावनि लाइफ गावनि न'खरखौबो आं नायो दा माने आंनि हाजबेन्ड बिथांनि फेमिलिबो दङ तो जों सानो जे गाथेनबो पसिबल तो बोथ फेमिलिखौ नायनायनि जोङो फिसा जानानैहाय जोंनो नायनायनि दायित्व दङ ओमफ्राय औ मा होनब्ला गोरोबलायनानैहाय मोनसे गोसो जानानै जोङो फेमिलिखौहाय जों नायोब्लासो मोजां जायो तो बेफोरबायदि मा होनो डिभिजनखौहाय साननो नाङा जे हिन्जावसा फिसाफ्रा माने मालायनि न'खराव थांगारो बिसोरो धरतीनि बोझ बा हाबा खालामनानै हरनांगौब्ला हिन्जाव फिसाफोरनि माने पिछने धन सम्पति हरनांगौ बिदि नङा जोंनि बड' समाजावलाय सिगां माने अनेक मानसिफोरनिखौनो जों नुवामोन जों गोरलै गोरलै समावहाय खिन्थु दासान्दि जोंनि बेंगलावहायथ' बिरादनो माने मोनसे गुबुन हारिफोरनि कालचार बा ट्रेन्ड्स जेटा सोलियो बे सोलिगासिनो दं आरोना फिसा हिन्जावब्लानो माने धन सम्पति हरनांगौ बा माबा मोनसे हरनाब्लानो सेंग्रानि हौवानि न'निफ्राय एसे मोनसा मोनसि राग जोंनाय हौवानि मानसिफोरा खोथा सुनायनाय बेफोरबायदि जिनिसखौ दा जोंनि बेंगलावहाय बिराद नुबाय थायो मानो होनब्ला जोंनि बेंगलावहाय मानसिफ्रा मिक्स कालचाराव थायै थायैनो मोनसे गुबुन हारिनि स्वभाब चरित्रआ जोंनि बेंगलि मानसिफोरनि जिबनावहाय हाबबाय तो एक्चुअली बिदि जानो नाङा इन्डिपेन्डेन्ट आं अलवेज आङो जेसेबां माने सिख्लाफोर नट अनलि सिख्लाफोर माने आं साफ्रोमबो हौवासा फंबायफोरखौबो बा बिदाफोरखौबो आङो इन्सपिरेसन होनो सानो गावनि आथिङाव गसंनाया इन्डिपेन्डेन्ट जानाया मेनलि मेटार खालामो दे इन्डिपेन्डेन्ट जानांगौ जोङो अलवेज जाहाथे जों गावनि जिबननि थाखाय जों जानो लोंनो बा गावनि लाइफ स्टाइलखौ मेनटेन खालामो जों एटलिस्ट माबा मोनसेब्लाबो जों मावनांगौ बिमा बिफानि जागार जुदि जोङो आलसिया जायोब्ला लाइफआवहाय मा जायो ओरैनो जोङो लाइफखौहाय खोमसि नुना मोनसे समावहाय मा जायो बिमा बिफानि जायफ्रा जायो बिमा बिफा मोजां थासान्दिसो बिमा बिफा खामायो सान्दिसो थाखा फैसा थासान्दिसो जानायसो लोंनायसै खिन्थु बिनि उनावहाय मा होनो जेब्ला बिमा बिफाया माबा मोनसे जानानै थांबाय बा संसारनिफ्राय गोमोरनानै थांबाय बे समावहाय आन्दायोना खोमसि जायो तो बिनि जुनैनो गावनि लाइफखौहाय जों साननांगौ दं जोंनि बिमा बिफानाव थाखाब्लाबो जों गावनि लाइफनि थाखाय जों साननांगौ एटलिस्ट माने आं बेखौनो इन्सपिरेसन होनो सानो गासैबो सेंग्रा सिख्ला जेसेबां देरबोगासिनो दं नोंसोरबो मोजाङै फराय मानो होनब्ला फरायोब्ला एजुकेशनावहाय जों जुदि आगायबारियोब्ला माने जोंखौहाय रावबो जोंखौ खिबु उनथिं नारनानै दोनहरनो हानाय नङा न'खराव गैया माया होननानै औ न'खराव गैया बेग जानाङा दिनै गाबोन औ गभर्नमेन्टनि तरफनिफ्रायबो अनेक किछु फेसिलिटि दिनै गाबोन मोननो चेष्टा खालामोब्ला गोबां समावहाय जोङो मोजां नाम्बार ग्रेड मोननायफोरजोंनो फेसिलिटिफोरखौहायबो मोननो हायो तो बेफोरबायदि फरायनायावहाय जों नाजाबाय थानांगौ चेष्टा खालामनांगौ नङाब्ला मा जायो दा जोंथ' माने गुबुन हारिफोरनि गेजेरावहाय जों थायै ओरैबायदि जों मिथिसै जे जोंखौ बिसोरो ओरैबायदि खालामो जाहैबाय जे समावहाय गुबुन हारि होननानैहाय जेब्ला जोंखौहाय ट्राइबेल होननानै मिथियोना बिसोरो नोंलाय एसटिसो दा होननानै बेफोरबायदि आरोना बिसोरनि एक्सप्रेसना बिदि जायो थ' जों ट्राइबेल जाब्लाबो जों मा होनो सिगांनिफ्रायनो जोंनि हारिया गाहाय नोजोरैहाय जों नायजायो गुबुन हारिफोरजों किन्तु दिनैनि दिनावहाय जिहेतु अनेक किछु दा चेन्जेस फैबाय तो बिनि जुनैनो जोंनि हारिया माब्लाबाबो नेग्लेक्ट
खालामजानायनि लामायाव जों फैथावा अलवेज जों फरायनायावबो जेन्ना चाकरि बाकरि गाथेनबो हायार पोजिशनफ्रावहाय जोङो जेब्लायबो माने गाव गावनि जातिखौहाय जेब्ला जों नुहरनो मोजां मोनोना जोंनि जातिफ्रा जेब्ला हायार पोजिशनाव थांनाय अब्लासो लवार पोजिशननि मानसिफोरखौबो जोङो गावनि हारिनि मानसिफोरखौ जोङो लाबोनो हानाय नायगिरिफोर लामाखौ नायनो बोरैनो हाग्रा बुंग्रा बेयावहाय नै बेयो जाहैबाय जयन्ती थांग्रा मेन बेयो एन्ट्रेन्स दै जयन्ती थांग्रा मेन एन्ट्रेन्स नैबे जोंनिफ्राय माबा बास फैदों नै थाङो बेजोंहाय भुटानबो थांजायो नामा जयन्ती थाङो भुटान बेजोंना थांखाबाय दासान्दि बेयावहाय कोनो टुरिस्टफोरखौ हाबनो होथ'वाखै होननानै खोनानो मोनदों दाखालायबो मोनसे भिडिअ'आवहाय नुखांखाबाय ओमफ्रायहाय दाखालाय आङो सासे बौनिनो स्टाफखौहाय आङो लोगो मोनदोंमोन थ' बिथाङाबो आंनोहाय खोथादों आरोना थ' दासान्दि माने बहाय कोनो टुरिस्टफोरखौ हाबनो होआखै मानो होनब्ला दासान्दि माने दंफां माबा माबि खावनायनो मा होनो फरेस्टनि एनिमेलफोरनि माबा माबि अर्गान माबा माबि खावनायफ्राबो जाबाय थायोना सम सम थ' बिनि जुनैनो बिसोरो हाई क्वालिटिनि केमेराफोरखौ बिसोरो फिक्स खालामदों थ' बिनि जुनैनो दासान्दि बेयावहाय टुरिस्ट हाबनो होआखै